खालायनोसै फाइनालि बेदरा सुखांबाय नै बयलार दा एवनोसै गोजा जालायखाबाय नै गोजा मोनसिगोन सिरिसे गोजा जाखाबाय नै बिसोर एकदम ख्राम ख्राम जानायनि खोथा फाइनालि बेदरा सुखांबाय नै बयलार दा एवनोसै माबा मस्ला मस्लि माबा माबि होनायखौ जायानो गाव गोजासो पकरा एवखांनानै जायो जाहैबाय नायलांदो माब्रै माब्रै एवनाय जायो दा आंनो बायला आं बेदरखौ बांद्राय आखाइजों लगायबाय थाला खोस्लिजों लगायनोसै संख्रि हालदै होनानै लगायनानै एवनानै जानोसै गोथावनो माबा माबि दंसोयो लगायनांगौ मिलायनांगौ एसे नैबेखौ होनोसै पारसुन माबा मा होनोमोनलाय बेखौ बेसन एसे लगायनोसै बेनिफ्राय लगायनांगौआ दंबावो एवनानै जानायनि खोथा दाब्बायाव दं नै संख्रि होखानोसै एसे संख्रि ओमफ्राय हालदैजों बास लगायनानै थाव गुदुङाव ख्राम ख्राम होख्लायनांगौ लगायनोसै आं आखाइजों लगायला खोस्लिजों लगायनोसै दांबाय थाला आखाइयाव नांगोन नङाबा हालदैया गोमो बांद्राय गोमो नांबा दा आखाइयासो गोमो जानानै थागारगोन गोथावनो नै मानसिफ्रा बेखौनो ललिपप एवनानै जायो केन्दानिखौ खालामाथ' गोदानायालाय गोलावसो खालामना हरदोंमोनलाय थब जथाराखै पकरासो एवनानै जानायनि खोथा जाहैबाय ओंखायनो लगायनांबाय बिदिनो माबा सामब्राम पियाज माबा मस्ला मस्लि होनानै जाबा आंगायो जानो हाया दरनैसोल' जानो हायो ओंखायनो पकरा एवनानैसो जागोन जाहैबाय दा लगायखांबायानो जाबायानो गावनि थाखाय लगायखांबाय बेखौ थावआव होख्लायनोसै र' गेसखौ फोजोंबायानो नै बे मोनसेयाव आलु जहलनो बेयाव आलु जहल संगासिनो बे मोनसेयाव ओंखामालाय मोनखांबा हनै दा बे नैबेखौ एवखांनोसै अर होबाय बिल्डिंआनो नुहुरलायो हनै खाथि खोरखिजों हनै मानसिफ्रा मा संदों नुहुरलायो रायज्लायहरनो हालायलायो बिल्डिंआ खाथि बयनाबो खोरखि नैबे दरजा ओरैहायबो बे बिल्डिं नुहुरलायजोबो खाथि नैबेयाव संदों जोंना सासेया मबाइल लथारसै आजिखालि माबायदि नायो नायसाय सेसखा मबाइल नायनायावल' मबाइल थाव होनांसिगोन र' साराया दुंबाय एवखांनानै जानायनि खोथा एव आलु जहल नै थाव लुनोसै साराय दुंबाय बास बुरजा बेदरा बांद्राय बुरजा नङा एसेयानो थोगोन थावा बास आलुआ मोनबायदां दुंगासिनो दं थावा र' नै उखुन्दै खुवाखै दाबो दुंबायानो थावा होसननोसै र' मोननैसो सेमब्रमनो
पक'रा एवनानै जानायनि खोथा नालाय एवखांनानैसो जागोन एवखांनानै गोराननो गिसि जाया जोंनि ओरैजाय बयलारा माबा बिगुर गोनांसो मोनो बिगुर गोनां मोनलायलायो बिगुर दं नै बे बिगुर गोनां फानो जोंनिथिं दस्राफोरनिजों बिगुर गारनानैसो माबायोना जोंनिया बिगुर गोनां बेखौ थावआव फ्राम फ्राम एवनानैसो जागोन जाहैबाय दिनै आंगायैनि गिसि संनानै जाबा आंगायो नालाय गोरानसो संनानै जागोन होनदों दिनै गोजा जालायखाबायनो गोजा मोनसिगोन सिरिसे गोजा जाखाबायनो एसे एकदम फ्राम फ्राम जानायनि खोथा सेनेने होनदों साला थावफ्रा बेरदेर फैलायलायदों बेगें थेगें एकदम उखुरजोबनो हानायनि एवखागोन आं ख्राम ख्राम गोसोम जालायलायनायखौ सालाखौ माबा आलु जहल संगोना माबा रुग्रोदोंसो नोङो आलुआ दा समबार होगोन जाहैबाय मा डिजाइननि संगोन बेबा मोननोसैयानो सिरिसे गोजा जालायखाबायनो ख्राम ख्रामनो नै बेखौ खनसे दंबावो सिरिनै संनानै फोमोनसै सालाखौ गोथावनो गलदारफोर बायदि नै बेहा आलदा नुजाखाबाय ललिपप बायदि मोनहांहां केमब्रम थफ्र ख्राम ख्राम होनलायखासिगोन बे बेगेङाबो ना बायदि बयलारनि बेगेङा एवख्रेब जानायनि खोथा खामजोबनायनि खोथा ख्राम ख्राम होना गगोन बियो आलदा जोंनिया संनाया मोनबायानो खांजासिगोन खांबा होमबाबो होथारबावनां एसे एवख्रेबावथारनां सालाखौ बेखौसो गुफुर नुगासिनो दं दाबो ललिपपा ओरै बाहेराजों दसे नायनां र' खनसे मोनसान्दों बिदि होनानै दोनदों नै बिफां सारि बिफां माने लाबोनानै दोनफैदों गलाब दाख्लै बिबार बारदोंमोन बिबारानो गैला सिरिलांजोब्बाय नै एल'भेरा नै बिबार बारनानै दङ नै मा बिफांनो एल'भेरा नै बिदिथार हरै फारसेथिंबो हनै मालाय बिसोरबो गायनानै दोनो हनै मोजांथार बिसोरनाबो बिबारा नै हरै फारसेनि गायनानै दोनदों बिसोरबो बिदिनो लगायलायनानै दोनो गासिबो नै मा बिफांथाय माने दं बिदि बिफाङा नै बेनो नै बेखौनो होनदों मा बिफां होननानै ओइ नै दरखंनि सिरिसे मोननानै सिरिसे होबायानो नै गोजा जालायखाबाय साला एसे स्राङाव देखायनां र' नै एकदम गोजा एवखाबाय
बयलार आथिं फेन्दानि गोजा जालायनाय होखाबाय आं खालाखौ आलु जला समबाद होबायानो नै आलु एकदम नाग्लिजोबनानै बेखौ जहल खालामगोन बेखौ गोरान गोरान जागोन जाहैबाय हानैबो संनाया बोलो होथारदों बे आलु जहल संदों आंहा दाउ एवख्रामदों लागाव नाग्लि सालाखौ खोस्लि खिबुजों गेब्लेजोबो सिथाबलायनाय फाइनालि मोनजोब्बायानो जानांसिगौल' एवखांबाय नै जानांसिगौल' एवखांबाय पक'रा जाग्राया खननानै लांफैनानै जाफैदों पक'रा जाग्राया नै मोनबायानो दा ओंखामजों होख्लायनोसै आलु जहल ओंखामसो जायो जोंनाबो ओइ नै पक'रा खावनानै जाफैग्राया जादों हनै गरमखौनो बोरै लाबोखो इतना गरम कैसे पकड़ रहा है रे इतना गरम कैसे लग रहा है टेस्टी है नमक लगा अच्छा संख्रिबो नांजोबबाय गुदुं गुदुं जानो गोथाव मोनथारदों बियो इधर क्या रखा है रे छुपा के खाली मोबाइल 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 बाप रे बाप गरमा गरम देखो मुझे भी दिखाई दे रहा है देखो देखो ओ नै आंहा नुहरदों दा जानोसै र' दा जाबा खोन्थानोसै नोंसिनो टाइमा जोंना दा बेसे जाखो नै 8:40 जाबाय 22 तारिख 2 महीना 2026 भगबानाबो बेयावनो दोनो खाथियावनो ओइ सिखावा सासे जाफैबावबाय ललिपप कैसे है अच्छा है टेस्टी नमक संख्रि बानलु नांदोंना नाङाखै हाय गाइस फाइनालि बेदरफ्रा मोनखांजोब्बायानो ओंखाम जासिगोन मोनखांजोब्बायानो नै जोंना फिसाजोआ जाखांबाय दा सानैल'सै जोंना जानांगौआ नै बेदरा नायदो नै गोसोम एवख्रेमजोबखादां नै जानांसिगौल' आलु जहल दाउ एवख्रेमनाय बेजोंनो होख्लायनोसै जानाया आने जाखांबाय नोङो माबायदि मोनजाया गोथावमोन ओरैनो हरसा गोथाव होख्लायनोसै नै जा लगायनोसै बानलु अरस'नो मोनाबा गोसोआ सोरांथारालै आंना बानलु अरस'नांगौ ओइ नै बेदर लानानै बेदरखौबो बांद्राय बेगेंखौ जानो बांद्राय बेगेंखौ जाबा माबायो आंना हाथाया थाबथालाजोबो जानोसै गोथावनो नै लगायबाय होख्लायनोसै आलु जहला गोथाव जाथारदा जाबाय बानलु अरस'नो मोनाबा गोसो सोराङा बेदरा ख्राम ख्राम लायनो गोथाव जाथारदा बरिया बानलुआ अख्रायबो आं बानलुखौ
모르겠다 진짜. 음. 음. 그러는 거. 매일 하늘 시바부자로 나고 노시 bên thử dân này. Bà nó thấy chứ bắt thấy chứ lâu không nhỉ? Bà luôn nói bắt phút lì thà rằng nè. Bà lùi đồng bà có mấy nốt đầu hốt cái nào đấy cứ thông mình cái này. Toàn lúc cứ thật không nhận nó không lên bắt đẹp các ông bắt rằng lại bằng lép đường thốn thế nào già nó thêm mỡ chăng ấy cô thật về nó khăm ngát đắp ủ lim này em lì khói gạo hạt xôi nữa đường thốn chắc khăm già nó thêm mỡ chân đường cái mắt già nó đứng này mà đi đồ đạ